नोंथांमोननिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै बिराद थान्दाखा फुङावनो अर सायगासिनो। ओमफ्राय मोसौआ जानायनो औवा बिलाइ जाफैगासिनो फुङावनो मोसौ फिसाया। ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ। ओरैनो थुला आं लायबावनो र' गंसे। बेयावनो लोंगोन दिनै साहाखौ। खामफ्लायबो लाबोबाय आं। आया खामफ्लाया माबा गैया इयो आथिं गैया। माबा इदि नङा इ खामफ्लाया माबासो आथा लगायनायसोमोन प्लाइबर्डनि नालाय। अर सायगासिनो एकदमबारे थान्दायानो लाजाखाया नै सान जालायनाय अर सायबाय जों दिनैहाय 8था जाबाय टाइमाबो। अर सायगासिनो साहा लोंनानै एकदमबारे गोजांनायानो बाराथार दिनै खुवाबो खुदोना। सा दंबावो इलाय लोंगोन खोमा गुदुं खालामना लोंनो हागोन दे। बिराद अर सायखाबाय दिनै। ओमफ्राय नैबे थारुनजों दाउ बेदरजों जागोन जोंहा दिनैहाय ना। ओमफ्राय दा नै संनायनि लाहार फाहार खालामबायानो फुङावनो थाबनो जानांगोन दिनै एकदम ओंखाम उखैदो दाउ बेदरखाय होनलाय। सानाबो गुसुं ओमफ्राय दा उखैफिनबा जानोसै। ओमफ्राय दा इखो संनानै जाग्रोनोसै आरो ना। दाउ बेदर ओमफ्राय नै थारुनजों दाउ बेदर। दायो नै जि सुनो जालायबाय। फुङावनो सुना होखाबाथाय थाबनो रानोना। दा गोजां बोथोरनि सान्दुं नालाय थाबनो सुना होबासो रानो। जिखौ सुना होग्रोनोसै आङो। अखानायबाथाय सि जोम सुनायानोसै। दा गोजां बोथोरनि सान्दुं नालाय थाबनो सुना होबासो रानगोन। ओमफ्राय दा आङो सुनानै लाग्रोनोसै। फालिफोराथ' इयावनो रानगोन र'। मा होनदो? फालिफोराथ' इयावनो रानगोन होनदां। इयाव लामहैनोसै आं। सान्दुं नांगोन इयाव दा नांथ'वाबाबो दा 12थासोआव नांगोन। आबैया दानायमोन खोमाहाय इयो सिया ना आबैया दानायमोन फालिया। जों मोनबाय आरो लानो आबै दानायखौ। बाबुना बिदिनो खालामो खनसे बायनाया गस्लाया। ओमफ्राय नै दायो आङो दुगैखांनानै माने जि आरि सुखांनानै दुगैबाय। ओमफ्राय दुगैनानै नै दायो इसिङावहा फैबाय। ओंखाम ओंख्रि मोनबाय आरोना जोंहा। ओमफ्राय दा ओंखाम जानोसै। दहायनियानो नोंथांमोनाथ' नुखादों थारुनजों दाउ बेदर जोंहा दिनैहाय। ओमफ्राय जानोसै आरोना। नै ओंख्रियाबो मोनखाबाय। गथाद्राय जादों खोमा ना इसे ना जाखादों? मोदोमनायावथ' मोदोमबाय र' ना। दा जाना नायबासो गोथाव जादोंना जायाखै मिथिसिगोन। दा हायनांसिगोन ओंखामखौथ' नै खुरखाबायानो नै। मा होनो माइब्रा माइ लायनो थांनांगौनो।
माबा मागोआव जानांगोन ना जोंहाबो एसे लाबोनोसै ओमफ्रायो एसे मादै मोनाबो लाबोयोनो दादि मोना नाबायनो नागासिनो दिनै नोंहा माइब्राखौ मालाबानो नादो ओमफ्राय दिनै नानाया बेलेग माइ दाखालि जों नुबोनाया इखौ नागासिनोनो ओमफ्राय दा मोनाब्लि लायनो थांगोन होनना खोन्थाहरदो मादैया खोन्थाहरदो जोंहा मबाइलजों रायलायदोंमोन जोंहा मबाइलजों ओमफ्राय जागोन दे होनदो थांसै नोंबो थौदो बाबुआबो थांगोन खोमा लांफानोसै जोंहानाव फैखानो नागिरदोंमोन नालाय बियो दिनैहाय ओमफ्राय दा बे जों गैयाबाथ' हारसिं थानो बोरैबा मोनोना जों गैयाबाना ओमफ्राय लांफानोसै आरो मा होनो बुहुत मानसिफोरानो सोरबा बे जोंनि आगै मटुखोजों आंखोजों असे बिब' फंबाय नामा होननानै सोंगासिनो दङ आरोना बुहुत सिगाङावबो सोंदोंमोन ओमफ्राय मा होनो एखे नुयो नामा नोंथांमोना मटुखोजों आंखोजो मटुआ मालाय एकदम मोदोम गोनां ओमफ्राय आंहा जाबाय एकदम फिसा टिक्लिक्लि ओमफ्राय असे बायदिखौनो साननानै ला आरोना मानो होनबा जों असे बायदियैनो सोलियो नालाय मटुनि बिमाया जोंनि आइनि बिनानाव नोंथांमोनाथ' सिगांनि ब्लगावबो मिथिखादो आं बुंना होखादो मटुनि बिमाया जोंहा आइनि बिनानाव ओमफ्राय आरो मटुनि बिफाया बे आगै मटुनि बिफाया जोंहा बाबानि निजा फंबाय ओमफ्राय दा होमबा माने बिदा फंबाय माने मा होनना बुंगोन आं बुजिला आरोना जोंनि आइनि बिनानाव निजाखौ माने जोंनि दादैया लांदों आरोना जोंनि आफानि फंबाया ओमफ्राय दा दादै मादैखौनो लिङो आरोना ओरैनोबाबो सोमोन्दोआव जाखायो नालाय मानो होनबा दादैयाथ' दादै उन्दैखाना जा बाबानि फंबाय नालाय ओमफ्राय सब निजा आरोना ओमफ्राय सोरबा सोंबाय थानायखाय खोन्थाबाय आरो आङो आगै मटुखौ माने असे जायो नामा फंबाय ओमफ्राय नोंसानि आगैया जि हेन्डसामखा जि साइज नुखायो आब' होननाबो सोरबा बुङो आरो मालाय सिख्लाफोरा फसायसोगारो ओमफ्रायो असेयानो होननानै सानना ला आरोना जों असे बायदिनो सोलियो नालाय ओमफ्रायो बिदा फंबाय बिसालथि बिब' बिनानाव बिजावजालि मोनसे न'खरावनो ना आंना इफोरबायदिखौ माने सिरियालफोरावसो नुयोमोन आरोना काहानिफोरखौ ना बिदि टाइपनि ओमफ्राय रियेलावनो आरोना ओमफ्राय मा होनो आरो सोरबा सासे आगैया सासेल' नङा सानै साथामसोआ सोंदों आरो जोंनि आइ आफाया नायनानै हाबा जानाय ना मोजां मोननानै हाबा जानाय होनना सोंदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौबो नोंथांमोना दिनैहाय मिथिना लादो दिनै खोन्थालायनोसै आङो जोंनि आइ आफायाबो मोजां मोननानै जादों आरोना ओमफ्राय मटु बिमा बिफायाबो माने जोंनि मादै दादैयाबो बिसोरबो मोजां मोननानै जादों आरोना फार्स्टआवनो जोंनि आइ आफाया जाग्रोबाय बिनि उनावहा मटु बिमा बिफा माने जोंनि मादै आरो दादै बिदि आरोना ओमफ्राय दिनै बुंना होबाय आं ओमफ्राय ओंखाम नांबावगोन नोंनो इसे ओमफ्राय आंनाव ना आलुखौ आं बस'दोंमोन ना ओमफ्राय बस'नानै आखाइ सुवाखैमोन ना बावनानै इयाव ओरै दांफ्लांना जा आलु खाबाय इखिनियानो बेखिनिया पुरा आलु जोब्बाय आंना गुस्थिनिया आलुसो गारदों दांना लानानै आलु बस'नायखौ दांदों